SSC एबा मेट्रिक पास फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ओंखारनानै फैलायबाय। जुदि नोंथाङा मेट्रिक पास जानानै दङब्ला SSC थामहिनबा स्टाफ सिलेक्शन कमिशननि आसाम राइफल, CISF, BSF, CRPF, SSB, ITBP आरो SSF बायदि पस्टफोराव CD एबा जेनेरेल डिउटी पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन। दासान्दि 25,487 टा मासिनि थाखाय SSC आर'जलाइ हांख्रायनाय नुनो मोननाय जादों। जुदि नोंथाङाबो गोसो दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेवहाय होखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय कनस्टेबल GD आरो राइफलमेन GD। बेनिफ्राय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 25,487 टा आरो बेखौ अर्गानाइज खालामदों स्टाफ सिलेक्शन कमिशना। बेनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेशन महरै 10 पास जानांगोन होननानै बुंदों आरो बेनिनो एप्लाइ मडआ जाहैबाय अनलाइनाव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लानांगोन आरो बेनि एप्लाइ खालामनायनि फिस महरै 100 रुपिस पेड खालामनांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेट बे थांनाय 1 डिसेम्बर 2025 निफ्रायनो जागायदों आरो बे थागोन फैगौ 31 डिसेम्बर 2025 सिम थागोन होननानै बुंदों। दानिया डिपार्टमेन्ट वाइसआव जुदि नोंथांमोना बेनि भेकेन्सि थामहिनबा पस्टफोरखौ नायोब्ला बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों जे BSF आव दङ टटेल 616 टा पस्ट। बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 524 आरो फिमेल सेक्सनाव थागोन 92। बेनिनो CISF आव दङ 14,595। बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 13,135 आरो फिमेल सेक्सनाव थागोन 1,460 टा। बेनिनो CRPF आव दङ 5,490। बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 5,366 आरो फिमेल सेक्सनाव थागोन 124। बेनिनो SSB आव जुदि नायोब्ला 1,764 टा थागोन होननानै बुंदों आरो बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 1,764 आरो बेवहाय फिमेलाव जेबो पस्ट गैया। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना ITBP खौ नायोब्ला बेवहाय टटेल 1,293 टा दङ। बेनिनो मेल सेक्सनाव दङ 1,099 आरो बेनिनो फिमेल सेक्सनाव दङ 1,094। आसाम राइफलाव जुदि नोंथांमोना नायोब्ला टटेल 1,706 टा दं। बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 1,556 आरो बिदिनो फिमेल सेक्सनाव थागोन 150 टा। बिदिनो SSF आव जुदि नोंथांमोना नायोब्ला गासै 23 टा पस्ट थागोन आरो बेनिनो मेल सेक्सनाव थागोन 23 टा पस्ट आरो बेवहाय फिमेलाव जेबो पस्ट गैया। बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नायदो गासै मेल सेक्सनाव 23,467 टा पस्ट दङ आरो बेनिनो फिमेल सेक्सनाव 2020 दङ। बेबायदिनो गासै टटेल 25,487 टा पस्ट ओंखारनानै फैदों। बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय दानिया बैसोआ बेसेबां जानांगोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे फोरमायखानाय बायदियै बिथांमोना 18 निफ्राय 23 बोसोर बैसोनि जानांगोन होननानै बुंदों आरो बिथांनि जे जोनोम बियो 2 जानुवारि 2003 निफ्राय लानानै 1 जानुवारि 2008 नि गेजेराव जानाय जानांगोन होननानै बुंदों। अब्लासो बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय माखासे केटेगरिनि सुबुं बिथांमोननि थाखाय बैसोनि रेहाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बे जाबाय OBC आरो एक्स सार्भिसमेन केटेगरिनि थाखाय 3 बोसोर बैसोनि रेहाय होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो SC आरो ST केटेगरिनि सुबुं बिथांमोननि थाखाय 5 बोसोर बैसोनि रेहाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनाव फिजिकेल स्टेन्डार्डखौ जुदि नायोब्ला बेवहाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय हाइटआ थागोन मेलनि थाखाय 170 सेन्टिमिटार आरो फिमेलनि थाखाय 157 सेन्टिमिटार जानांगोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो ST केटेगरिनि थाखाय हाइटआ थानांगोन मेल सेक्सनाव 162.5 सेन्टिमिटार आरो फिमेलनि थाखाय 150 सेन्टिमिटार जानाय जानांगोन होननानै बुंदों। दानिया फैदो सेलारिनि बाथ्रा। बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होदों जे बे सेलारिया 3 लेभेलसिम थागोन होननानै बुंदों आरो बेनिनो नोंथांमोननि जि स्टार्टिं सेलारि जागोन बेयो 21,700 निफ्राय लानानै आप टु 69,100 सिम जागोन होननानै बुंदों आरो बेयो गासैबो पस्टनि थाखायनो एखे होननानै बुंदों। एप्लाइ खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना बेवहाय मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां जे बेवहाय नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटमेन्ट बियो थांनाय 1 डिसेम्बर 2025 निफ्रायनो जागायदों आरो बेनिनो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 31 डिसेम्बर 2025 सिम। दानिया नोंथांमोननि जि फिस दङ बेखौ नोंथांमोना 1 जानुवारि 2026 खालि पे खालामनांगोन होननानै बुंदों आरो बेनिनो जि फर्माव जुदि माबाफोर कारेक्सन खालामनो दङब्ला बेखौ 8 निफ्राय 10 जानुवारि 2026 नि गेजेराव खालामनो थाखाय खावलायदों आरो बेनिनो नोंथांमोननि जि एग्जाम बियो जागोन
फेब्रुवारि आरो एप्रिल 2026 नि गेजेराव जागोन होननानै नोंथांमोननो फोरमायनानै होदों। दानिया बैफोर पस्टखौ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो आं बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होनानै होदों। नोंथांमोना बे लिंकनिफ्राय थांनानै बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जि SSC नि जि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों। आं बेबायदि खेवनानै फैदों। दा बेवहाय फैनायनि उनाव जुदि नोंथांमोना सिगाङावनो जुदि एप्लाइ खालामनाय दङब्ला नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनो हागोन आरो जुदि गैयाब्ला जुदि नोंथाङा गोदानैसो एप्लाइ खालामदोंब्ला बेवहाय गाहायाव रेजिस्टार नाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेबायदि पेज खेवनानै फैगोन आरो दानिया नोंथांमोना बेनि गेजेरजों गिबियावनो रेजिस्ट्रेशन खालामनानै लानांगोन। रेजिस्ट्रेशन खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनसे इउजार नेम मोनगोन आरो बेनिनो SSC नि जि रेजिस्ट्रेशन पासवर्ड दङ बे पासवर्डखौ होनानै नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय। लगइन खालामनायनि उनावसो नोंथांमोना बेवहाय मेन फर्मखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय एप्लाइ खालामब्लानो जाबाय। आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जुदि फेसबुकाव नायगासिनो दङब्ला पेजखौ फल' खालामनानै होदो।